हेलो रायजोफोर बयखौबो खुलुमबाय बरायबाय मोनसे गोदान भिडिअआव जों माने थांनो नागिरदों बरपेटा र'डआव आरो फिन खेबसे डक्टरनाव थांफिनलायनोसै नै आंहाबो गगा गुजुनाय दाख्लैनिफ्रायनो माथोआ एसे बोरैबा जालायबाय आरोना आंना गगा मोननानै ओमफ्राय फिसाजोआबो गगा गुजुनाय जागासिनो दा फिसाजोखौसो देखायनो थांनो नागिरदों जों नै फिसाजोआ माने गगा मोनबाय दं नालाय सुखुवा थानो आरो गेजेर गेजेर गुजुयोबो फिसाजोआ बेखायनो दिनै डक्टरनाव देखायथारनोसै देखायाबाबो जायाना नङाबा बोरै हामनो दिनैनिफ्राय हामसिगोन ने सना गगा गुजुनाया दिनैनिफ्राय हामसिगोन दे बिदिब्ला नायलांबाय थादो जि हायो देखायलांनो नाजानोसै सौफैबाथाय खोन्थानो बावगारोलै नै दासो खोन्थाफ्लांलायबाय आङो ब्लग लाबोनायानो खोन्थानो बावगारदों सौफैलायलांबाय एडमिसन लाबाय मा होनोमोनलाय नाम एडमिट माबाय खालामबाय आरो एन्ट्रि खालामबाय 10:30 फैगोन ना डक्टरा नै खालि जाथ'ना दङ नै नाम लिरगिरि 500 रां होबोनांबाय फोरमायथि गयारि फुरा खालि बेयाव 10:30 फैगोन नो जोंना मेडामा ओइलाय सफैबाय हामसिगोन ने सना दिनैनिफ्राय इस हामसिगोन ने सना दिनैनिफ्राय हेन्डसेक हेन्डसेक दे हेन्डसेक रंजानाया आइ सना गुजुदों हाबनो मोनसिगोन नै नायबाय दं बेरायहैबाय नायखांबाय जोंहा नै रिपर्टआबो मोनबाय एक्सरेबो खालामदोंमोन नालाय एक्सरे कागजआव बेयाव दं ओमफ्राय नर्मेलसो होनदों जा गिदोंमोन माने एक्सरे खालामनायाव मा रिपर्ट मोनगोन ओमफ्राय नर्मेलसो आरोना एक्सरेयाबो दा जों आवगायलांसै मुलि लांसै थांसै सफैबाय जोंहा नै मुलि सुलि लाना फैबाय दौबायबो एसे ओमफ्राय नै बानलु सिब्र'खौ नायलाय ख्रि ख्रि थायलाजोब्बाय अबेबा देरबायबो मोनबाथाय साफा नुलायसिगोन बेफोरखौ देरबावबा नै इयाव देरनायबो दं दाउआ जायोलै सखाया जाफैयो खोबना दोनाबा खोबनांगोन माने ओइ हामसिगोन ने गगाया हामसिगोन आयौ हाबाब न'आव दान्दिसे थानानै आं दा दखानाव फैफिनबाय रायजोफोर ओमफ्राय आं एसे देखायनो नागिरदों मा दं माने दिनैबो आङो एसे माल थिखोदों नालाय दखानाव दा बेखायनो मा लाबोदों बेखौ आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनि आरो सोरनोबा नांगौबा फैबानो जाबाय कालपानि बाजाराव जोंनि आनसलिकनिया आरो खाथि खालानिया नांगौबा फैबानो जाबाय कालपानि बाजाराव सिगांग्रो ओरैनो नायग्रोना लादो नै बिदि आरो माल थिखोनो हायाखैलै रायजोफोर फैसा नांगौना माल थिखोनोबो ओमफ्राय नै बेक साइडआवबो नै जाहैबाय ट्रेक लंपेन्ट माने गोदान लाबोनाय गोजा गोसोम आरो बे कालारखौ मा होनोमोनथाय आं बारा मिथिलायलाङालै नै बे मोननैया जागोन आरो नै बिदि गस्लाबो लाबोबाय मोनथाम मडेल आरो बे मोनसे ओमफ्राय नै बे मोनसे कालारा बेलेग बेलेग दं माने आं बेखौ ओरैनो आलायना दोनबाय बे मोनथामखौ हिप हप ना मा होनो नै सेंग्राफोर बिराद गानो नालाय आंबो बेखौ गांसे गानहैबाय ट्रेकसु लंपेन्टजों आरो ओमफ्राय नै एसे बैसो जानायफोरा पकेट गोनां गानोना नै बेबायदि कलार गोनाङा नै बेबायदि पकेट गोनां मोनगोन नै बेयाव पकेट गैया खिन्थु पकेट गोनां मोनगोन बिदिबो एखे ओमफ्राय कालार बेलेग बेलेग मोनगोन ओमफ्राय बे उननियाबो मोनथाम मडेल दं बेबो सोरनोबा गाननोबा आदैमोना गानगोन आरो बेखौ लांफै आदैमोन ओमफ्राय नै बे सार्ट जाहैबाय बरिया गुसुआ ओमफ्राय बेनि उनावबो नै बेयो बेबायदिबो दं बेखौ बोखारनानै खोन्थानि आं र' बेबो मोनगोन आखाइ गोलाव ओमफ्राय नै आखाइ गुसुं बे मोननै कालार जागोन आरो
ओमफ्राय नै बेयो आखाइ गोलाव कालाराबो बेलेग मोनगोन बेखौ गुफुरबो दंमोन गुफुरा मथा मथि जोब्बायानो बैसागोआव सेल जाजोबदों खानिया बिराद मोजां दै रायजोफोर सोरबाफोर गाननोबा गानफैनो हागोन बायनानै ओमफ्राय नै बेफोरबो जाहैबाय नै नायना लादो गुसु ओमफ्राय नै बेयो बोलिग्राया ओरै बोबाथाय बोलियो आरो बे खानिया ओरैबो आलायना दोनदों नुहुरनायनि ओमफ्राय नै बेयावबो ओरैनो आलायना दोनबाय बेथ' ट्रेकसु ओमफ्राय आं सेन्देल खोन्थानि एसे ओमफ्राय नै हाफ पेन्टआ बिदि दं लंपेन्टआबो बिदि दं ओमफ्राय नै क्रक्स दङ जरासे जरानै जराब्रै जराबा सिङावबो मोनसे दं ओमफ्राय नैफोरो दङ नैफोरखौबो बायनानै गानफैनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय नै उन्दैफोरनि थाखाय बिराद मोजां खोन्थानि आङो नै बरिया मोजां कुवालिटि दे इयो बरिया मोनो नै लेबु लेबु मोनगोन बे मोननै मडेल दङ नै बे मोनसे बेयो उइथ बक्स जागोन ओमफ्राय नै बे मोनसे बे मोननै आरो गथ'फोरनि थाखाय गिदिर फिसा मोनगोन बेखौ आङो जास्ट देखायनो थाखाय बाहेरायाव दोननाय आरो बे मोननैया मोजां मोनो आं बेखौ बिरादनो बिदि जाहैबाय ओमफ्राय गथ'नि आरो बेबो बरिया ओमफ्राय नै बेबो एसे देरफुनायफोरनि बेखौ गाननो हागोन ओमफ्राय नै सेंग्राफोर बेफोरखौ गाननो हागोन बेफोरो मडेला बेफोरबायदिया दं ओमफ्राय नै बेबो बरिया बेखौबो मोजां नुयोथ' ना ओमफ्राय नै आन्डार पेन्टबो मोनगोन फुल बेयो हाफबो मोनगोन फुलबो मोनगोन ओमफ्राय नै गेन्जिफोरखौबो मोनगोन एभेलेबल गेन्जिखौबो फुल हाफ मोनगोन ओमफ्राय गथ'फोरनि गेन्जि गेदेरफोर गानग्रा बायदि कालारा बेलेग बेलेग आरो बेयो गुफुर गैया ओमफ्राय नैयाव गुफुरबो मोनगोन गिदिरफोरनिखौ ओमफ्राय बेलेग कालारबो मोनगोन ओमफ्राय नै अजन्ता हावाइ सेन्देल ओमफ्राय माखासेखौ आं बेयाव दोनबाय ओमफ्राय नै गथ'फोरनि सेन्देल ओमफ्राय नै फ्लाइटआबो दं सेन्देला नै अजन्ताया बेबायदि दे ओमफ्राय नै रायजोफोर आंना बेनारा आन्द्रा मान्द्रा क्लथिं स्ट'र बेखौ दाबो आं थिखोनोनो हायाखै माबायाव थिंसेयाव बहायगोन नालाय बेखौ मिस्ट्रिफोरानो फैया फाग्लासो दाबो लाइट गोनां आरो माने गोजौआव वाटारप्रुफ बे लाइट जोंसिगोन होनबाना दखाननि सिगाङाव मोजां नुसिगोन बेखौ आं लगायथ'नो मोनाखै आन्द्रा मान्द्रा क्लथिं स्ट'र नै बिदि शार्टबो मोननो हागोन कालार मोननै मोनगोन आरो बे शार्टखौ आखाइ गोलावहा बियो माने कालारा नै बिदि मोनसे नै बियो बडि कालार ना बियो ओमफ्राय नै बे मोनसे मोनगोन आरो कालार गुफुर माने नै शार्टआ बिदि बे आखाइ गोलाव बेबो खानिया बरिया मोजां मथा मथि बियो गांब्रैल'सो बायै आरो ओमफ्राय मोजां बेबो लांफै सोरनोबा नांगौबा कालारा बे मोनसे गुफुरा ओमफ्राय गुफुराथ' जोब्बायानो गांसेल'सै दा बेखिनियानोमोन भिडिअआ नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो अननानै बयबो